गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। फिन खेबसे लोगोफोर आङो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जाबाय। नैबे समावहाय जोङो दिनैहाय नायगोन जोंहा जितुनिखि CMAAA तो बिनि सायावहाय आङो आवगोलावबो भिडिअ लाबोदोंमोन। तो गोबां दिन जाबाय आङो बेबायदि भिडिअ लाबोयैया, नाथाय आङो दिनै फिन खेबसे लानानै फैफिननाय जाबाय। तो जायफोरा आवगोलाव मोनबाय बिसोरो अलरेडि मोनलांखाबाय। तो बेनि उनावहाय माखासे मानि बेबायदि रेजेक्ट जानानै थालांदों आरो खायफाया मोनाखै, बेबायदि गोबांफोरानो थालांदों। तो जोंहा बेनि उनावहाय 2.0 फैबावदोंमोन ना, तो बेवहाय जायफोरा एप्लाइ खालामदों तो दा बेवहाय जोङो आपडेट्स जोङो फैनाय नुनो मोनदों। स' साननैसो जाबाय बियो, एसे सिगाङावनो फैबाय आपडेट्सआहाय, नाथाय आङो लेटलि नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। तो जेन' हक जायफोरा 2.0 आवहाय एप्लाइ खालामदोंमोन तो जोङो बेखौहाय साबमिट खालामनानै लायोब्लानो जाबाय। तो बेवहाय सिभिलनि मोनसे माने आपडेट फैदों आरोना। तो बेखौहाय लगइन खालामनानै लादो जोङो बेबायदिनो OTP होनानै। तो बेवहाय मबाइल नाम्बारखौ होदो, मबाइल नाम्बारखौ होनानै जोङो बेखौहाय लगइन खालामनानै लादो आरोना। वेबसाइटआव फैनानै लगइन खालामनाय लोगो लोगो जोङो बेवहाय बेबायदि अपसन मोननो हायो। स' बेवहाय ग्रिन बेवहाय टिक होदो, टिक होनानै जोङो बेखौ साबमिट खालामनानै लायोब्लानो जाबाय। आर इउ सियर बेयाव येस होनानै तो जों बेखौ साबमिट खालामनानै होयोब्लानो जाबाय आरोना। अलरेडि लगइन खालामबाय नै, लगइन खालामनायनि उनावहाय जोंहा बेवहाय आंनिया माने बेयो बेबायदि साबमिट खालामखानाय दंखायो आरोना। इउ हेभ अलरेडि बेबायदि माने बेवहाय फैखायो आरो नै, इउ हेभ अलरेडि गिवन योर कनसेन्ट। तो बेबायदि फैगोन। तो बेखौ जोङो साबमिट खालामनानै लायोब्लानो जाबाय। तो इन्टारेस्टिं आपडेट्स फैदों, मोनो मोना बेखौ मिथिला आरोना, नाथाय आपडेट्सआ फैदों जिहेतु खालामनानै लायोबानो जाबाय। स' जोङो 2.0 आवहाय गोबाङानो मोननायनि चान्स दं आरोना। तो जेन' हक खालामनानै लायोब्लानो जाबाय जायफोरा CMAAA आवहाय अनलाइन खालामदोंमोन। तो लोगोफोर आङो बारा गोलाव खालामा, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों।